हाय लोगोफोर खुलुमबाय जों दायो आरोना बाबुदां दिनै बिमा फिसा सानैबो दै नायनो फैदों लोगोफोर गामि गामि थाबायगासिनो लोगोफोर बेखायनो जों बाबुजों आंजों दायो अखा गैथ'वा नालाय नायनो फैदों आरो थाबायनाय फारसेनो दै नायनो फैदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिनोसै नोंथांमोना आं अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ थौदो जों दै नायनो थाङा नायग्रो नै लोगोफोर अखा हानानै दैबाना जाजोब्बाय न'आनो सेथलायानो बुंजोबखा हानानै फै सोरहाबा सोरहाबा न'आबो लोमदों लोगोफोर गेजेर गेजेर लोमदों नायलांसै फै दै नायनो इसानियाबो लोमदों माथो न'आ दायो बाङाय रानबाय इसना दहाय बांसिनमोन लोगोफोर दहाय अखा हाबाय थानायाव बांसिन लोमदोंमोन आरो दायो नाफोरबो फैना थानो हानाय ओरै थांलायनि ओरै नायलांलायनोसै आरो बावै बिदि थांनि आबौलानि न'आ लोमदोंना नायहैनो फै आइ सानाव बारिफोरा सब दै गोजा दैया बुंजोब्बाय बिदिबो नै सानि न'आबो लोमदों सं आबैलानि न'आ फै आबैलानि न'खौ नायनो जा ए हांसो उरबाय दं नै लोगोफोर दैफोरा बारियाव बेसेबा गोथौ जादों सेथलायावबो लोमहैदो एसे दैया रानबाय नामा दैयालाय न'निया रानबाय सेथलायाव जानाया मा लाबोदो दैबाना रानजोब्बाय रानग्लायबाय हा ना दंना गैया फुलिमोनालाय माथिं थांदो सिलाय माथिं थांदो दैथिं थांद' दैयाव बेल्लाव गैयाथ' बावनो सिथासे ससे नै लोगोफोर दैया सेथला गंसे लोमजोबदो आरो न'आवबो हाबदोनो दैया लोमसावजोबदो नै दंखलमानि लोमजोबदो बेसेबा न'मानि बाथौसालिमानि
Mano? Hak. Bukan apa? Marla. Nang bé ni nak. Lang yan. नायानो ना लोगोफोर जेरावबो ना अखा हानानै फुख्रिफोरा लोमसावजोबनानै माने गिदिरनिबो गिदिर फिसानिबो फिसा ना मोनसावसोदो लाङियावबो नांदो जे सारनाबो मोनदो नाय लोगोफोर मावा नाफोरा न' मानि दावखोलाबायनाय जाबाय बाथोन जागासिनो नै मासे मावा दांग्रा नै बाबु लामायाव फैसानो लामायाव जि गोबां जाबाय मावा दांग्रा अबेनिफ्राय फैदो इयो अखा हादोबा ना बारलि मोनो नामा खासेया दं नै लोगोफोर नैबे आरो जोंहानि ना लाङि सानायाव नांनाय कमलकाट मिरगा आरो कालभास मा जानो लोगोफोर मा जालु बेसेबां जानो नाखौनो ना नायानो ना जेरावबो गेदेरबो फिसाबो बेफोर गासैबो फुख्रि लोमसावनानै दावखोजोबनाय बेफोर नाया लोगोफोर लाङियाव जायबो मोननाय जादों मा जाबावगोन आरोना लोगोफोर अखायानो गानो रोंला आरो हाबावगोनसो खोमसि जाबावदो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरो भिडिअखौ नायना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामहरदो आरो भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ